साबायखर थाबाय गोजोननाय थाबाय खावलायबाय गेलेमा कमल कुमार ब्रह्मनि सावगारियाव बिबार बावनो थाखाय खावलायबाय नोंथांमोनखौबो गेलेमा कमल कुमार ब्रह्मनि सावगारियाव बिबार बावनो थाखाय खावलायनाय थाबाय जोंजों हांख्रायनाय बादियै फैनानै कमल कुमार ब्रह्मनि सावगारियाव बिजाब फाग्लारिया दुलाराय आसामनि गेजेरावनो सेथि मासि आवग्रिनो हानाय 2020 मायथाइयाव बिथांनि बिफा गजेन्द्र चन्द्र बर' बिमा मिनालि बर' बाथौ आश्रम गोजौ फरायसालि बरमानिफ्राय फरायनानै देग्लायनि 15 कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्थाखौ सेथि मासि आवग्रिनो हादों। जों साइटेसनजों लोगोसे आर'नाइ आरो आर'नाइजों लोगोसे 5000 रां डिक्सनारि गांसे कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था मोनगिरिफोरनि बिजाबलाइ बेजों लोगोसे सार्टिफिकेट साबायखर थाबाय दुलाराय बर' फरायसा आफादगिरिफोरखौ आरो सेथि मासि मोनगिरि फरायना बिनिसार नार्जारि फैदों बाथौ आश्रम गोजौ फरायसालि दमदमानिफ्राय नेरसोन बर'आ मोनदों एमआइएलआव 84 इंलिसाव 92 जेनेरेल मेथामेटिक्सआव 97 जेनेरेल साइन्सआव 95 ससियेल साइन्सआव 93 एकाडेमिक्सआव 97 गासै नम्बर 561 93.5 जों साइटेसनजों लोगोसे 5000 खनसेनि थाखाय स्कलारशिप डिक्सनारि ग्रेडमेन्टनि सालबारि कलेजनिनो मानगोनां प्रिन्सिपाल सार बिथां डक्टर जगत चन्द्र बसुमतारी सार बिथांखौ बान्थाखौ हरनो थाखाय खावलायनाय थाबाय। नमिता बसुमतारीया मोनदों एमआइएलआव 98 इंलिसाव 87 जेनेरेल मेथामेटिक्सआव 95 जेनेरेल साइन्सआव 94 ससियेल साइन्सआव 85 एडभान्स मेथामेटिक्सआव 99 गासै नम्बर 558 93% फरायना नमिता बसुमतारीया 5थि मासि आवग्रिनो हादों। बिथांनोबो जों साइटेसनजों लोगोसे 5000 रां डिक्सनारि ग्रेडमेन्टनि बाय'ग्राफि आरो मुगानि साखिजों साबायखर बर'आ गासै नम्बर 557 92% मोनदों। साइटेसनजों लोगोसे 5000 रां बेजों लोगोसे डिक्सनारि बेजों लोगोसे बाय'ग्राफि गेदेमा सुबुंफोरनि मुगानि साखि आरो कमल कुमार ब्रह्म बान्था मोनगिरिफोरनि जि बिजाब बान्थाखौ होदों जोंनि डक्टर सानसुमा मंगल बर' आरो आजावफैनायनि थाखाय फरायसा स्निथि मासियाव फैनो हानाय फरायना रबिना मोसाहारि बिफा शरद मोसाहारि बिमा मन्जुरानि मोसाहारि इउएन एकाडेमि तामुलपुरनिफ्राय बिथांखौबो गोजौआव फैनो थाखाय खावलायनाय थाबाय आरो बान्थाखौ होगोन जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ गाहाय नेहाथारि फोरोंदावगिरिया रबिना मोसाहारिया मोनदों एमआइएलआव 98 इंलिसाव 82 जेनेरेल मेथामेटिक्सआव 93 जेनेरेल साइन्सआव 91 ससियेल साइन्सआव 97 एडभान्स मेथामेटिक्सआव 93 गासै नम्बर 554 92% दा रबिनानोबो आर'नाइजों लोगोसे साइटेसनजों लोगोसे 5000 रां बेजों लोगोसे डिक्सनारि बेजों लोगोसे बाय'ग्राफि लेखा आरो बेजों लोगोसे जोंनि मुगानि साखि आरो गांसे कमल कुमार देरहासार बान्था मोनगिरिनि बिजाब गासैबो रायजो राजा आरो फरायसा बिथांमोनखौ आखाइ खनानै थाखाय खावलायनाय थाबाय बान्था मोनगिरि बिथांनिसिमबो साबायखर थाबाय 9थि मासियाव आवग्रिनो हादों
रामसियारि बिनु रामसियारि बिमा मामुनि रामसियारि बाथौ आश्रम गोजौ फरायसालिनि नागारनिफ्राय फरायसानो गोजौआव फैनो थाखाय खावलायनाय थाबाय। सासे नेहाथारि फरायना रंगिना बरगयारिया Omid Ramsiaria moन्दों MLO 98, English 93, General Mathematics 100, General Science 85, Social Science 82, Advanced Mathematics 93, Kasih nomor 551 and 1%. Right? Orang nomor Bos Matari, Pak Manisol Bos Matari, Bapak Asam Gusau Faisali. MLO 98, English 82, General Mathematics 97, General Science 91, Social Science 82, Advanced Mathematics 100, Kasih nomor 551 and 1%. Akan guna oleh pada kawan kawan. Sampai kawan bantuan yang dipakai dari Tulika Bos Matari moन्दों MLO 93, English 99. General Mathematics 87, General Science 94, Social Science 91, Advanced Mathematics 83, Kasih 547 and 1%. UN Academy K'क्राझारनिफ्राय बान्थाखौ जोंनि एबसुनि सासे नेहाथारि आरनायजों लोगोसे साइटेसन खनसेनि थाखाय 5000 डिक्सनारि गेदेमा सुबुंनि बाय'ग्राफि आरो गांनैसो बिजाब साबायखर थाबाय बान्था होगिरि आरो बान्था आजावगिरि Sengkau moन्दों MLO 97, English 96, General Mathematics 80, General Science 97, Social Science 89, Geography 84, Kasih nomor 543, 90%. आरनायजों लोगोसे साइटेसनजों लोगोसे 5000 ग्राम, बेजों लोगोसे डिक्सनारि आरो गांनैसो बिजाब बान्था होनायनि थाखाय जोंनि एबसुनि मावथि आरो बिदिनो प्रमोद साबायखर थाबाय आरो मानसियाव होनाय मुस्रि सेमब्रा दैमारि आरो बिथांनिनो बिमा मनिबाला दैमारि बिथांमोननिसिमबो साबायखर थाबाय। बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। बे टप 10 बे 2020 मायथाइनि SSLC आनजादाव आङो बर' मिडियामनि मादाव टप 10 नि गिबि जायगाखौ आवग्रिनो हानानै जोबोद गोजोननाय मोन्दों। नाथाय नोंथाङा अल आसामनि टप 10 आव थांनो थाखाय 3 मार्क नांगौमोन, नाथाय बेखौ मोननो हायासै। बेयाव मा फोरमायगोन? बेयाव जेबो एसे दुखु अब्लाबो जेबो गोजोननाय गैथारिबो नङा, मानो होनब्ला आं जिहेतु बर'नि टप 10 हाननो हादों, थेवब्लाबो नाजादोंमोन आङो अल आसामनि टप 10 आव मासिखौ लानो थाखाय, नाथाय बे 3 नम्बरनि थाखाय थालांबाय। ओरैनो नोंहा मा सिमां दं इयुनाव आं सासे इन्जिनियार जाहैनायनि सिमां दं। नोंनि फरायनाय समाव बिमा बिफानि माबायदि मदद मोनदोंमोन? आं गोबां मदद मोनदों, मानो होनबा आइ आफाया आंखौ उन्दैनिफ्रायनो हस्टेलाव दोननानै आंखौ फरायनो सुबिदा होदों एफा गोजानाव, बेनि थाखाय आं बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावनो सानो। मेट्रिक आनजाद होयिनि सिगाङाव फरायनायफ्राव माबाफोर उसुबिदा मोनदोंमोन नामा? जेबो उसुबिदा मोनाखै। नाथाय नोंथाङा दि 98% लानो हादों, बेवहाय बेसेबां गोब्राब फरायनानै मोननो हानाय? फरायनायखौथ' गोब्राब होननानै एसेबां बुंनो हाया, मानो होनोब्ला जों जेब्लानो गोसो होनानै फरायो अब्लानो जोंनि थाखाय गासिबो इजि जानानै फैयो आरो क्लासाव बुजायनायफोरखौ मोजाङै खोनासंनानै बुजि मोनोब्लाथाय अब्लानो फरायनायाव एसेबां हेंथा फैया, अब्लानो गासिखौबो बुजि मोनजोबबानो फरायनायाव हेल्प जायो। फैगोन समाव मेट्रिक आनजाद होगिरि फंबाय बिनानावमोनखौ नोङो मा खावलायनो सानदों? आं इयुननि फंबाय बिनानावमोनखौ बेखौनो बुंनो सानोदि गावनि सायाव फोथायनाय लाखिनानै मोजाङै गोसो होनानै फराय, थि थांखि लानानै, अब्लानो बयबो जाफुंसारगोन। नों बबे कलेजाव एडमिसन लादों दा? आं दा रङियायाव प्रागमेटिक एकाडेमियाव एडमिसन लादों।